हेल' रायजोफोर खुलुमबाय गिबियाव पिथांखि ब्लग चेनेलावहाय नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननि मोनसे बाख्नायजाथाव हाबा। नोंथांमोना नैबे सावगारिखौ नुगासिनो दङ। जाय गथ'नि मुङा जोमै बसुमतारी। बे गथ'आ चिरां जिल्लानि सिङाव थानाय आमटेका जांसिबारिनि होननानैहाय जोङो मिथिनो मोन्दों। बिफानि मुङा कमल बसुमतारी आरो बिमानि मुङा सम्पा बसुमतारी। दा बे गथ'आ दान मोननैसो सिगां जानुवारि दानावहाय सासे चिरां जिल्लानि सिङावनो थानाय अग्रिनि उखाखान्थ राभाजोंहाय गोसो थोलायनानैहाय बेंगलर फारसे खारबोदोंमोन। दा बिसोरो खारबोनाय समावहाय एसएमबिटि ट्रेन स्टेशनावहाय बिसोरखौहाय उन्दै नुनायखाय रावबो दायथ' लानो हायै बेबायदि जाथायावहाय बिसोरो गोग्लैनायलाय बिसोरखौहाय CWCआ हमनानै दोनदोंमोन। नाथाय बै समनिफ्रायनो खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनाय लोगो लोगो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशना नैबे जोमै बसुमतारीखौहाय बख'नो नाजाबाय थादोंमोन। नाथाय बिसोरो बख'नो हायाखैमोन। जाहोना जाहैबाय न'खरनि मानसिया रावबो नुजाफैनो हायैनि थाखाय आरो न'खरहा एसेबां बेयावहाय माखासे मदद खालामनो थाखाय उसुबिदा जानायनि थाखाय बे जोमै बसुमतारीखौहाय बख'नो हायाखैमोन। नाथाय मैयानि समावहाय बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशना बे जोमै बसुमतारी देरफुनाय लाइमोन सिख्लाखौहाय बख'नानै हरबाय होननानैहाय जोङो मिथिनो मोनदों रायजोफोर। मानो बेफोरबायदि गोदाव सोराव खारनानै फैयो? दा गावनि बिमा बिफाजों लोगोसे जाथि खुरमा गासै हारिफोरखौनो बेबायदि लाजि फोनांनाया मोजां नङा। दिनैहाय बिसोरखौ CWCआवहाय दोनदोंमोन। नाथाय बिनिफ्राय बख'नानै हरनो हाबाय होननानैहाय जोङो मिथिनो मोनदों। स' रायजोफोर बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशनखौ आंनि गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय। लोगोसे बिथांमोना मा फोरमायदों बेखौबो नोंसोरो जोबजासे नायलांदो आरो बिनि बिफाया फिसाजोखौ लांनो फैनायाव मा जादों बेखौबो नोंसोरो भिडिअखौ जोबजासे नायोब्लानो मिथिनो मोनगोन। आं बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशना मोनसे गिदिर साक्सेस खामानि मावनो हानाय जादों। दा बिनि सोमोन्दै जोङो नोंथांमोननो बे भिडिअनि थ्रुयैहाय फोरमायहरनो सानदों। आरो लोगोसे बयखौबो गुरै खावलायखानाय जायो जे गासैबो माने जाय बिथांमोनहा नायगिरि नोंथांमोनहा माने गाज्रि कमेन्ट दा खालाम रावबो अननानै आं गिबियावनो बयनिसिमबो खावलायहरखानाय जाबाय। मानो होननानै बुङोब्ला बेफोरबायदि जाथाया बेल' नङा आरो बेयो जाथाया माने गुबुन जाथायजों एसे आलादामोन ना, बेनि जाहोनाव आङो नोंथांमोनखौ गुरै खावलायहरखाबाय। दा थांनाय बे 2024निनो जानुवारि 16 खालि नैबे जोंना बिनानाव जोमै बसुमतारीया माने बेंगलराव फैदोंमोन। माने बेंगलराव फैनानै CWCजों हमथानानै दोनजादोंमोन बैसो खमनि थाखाय। बिनि एड्रेसखौ आं फोरमायहरनि। बिसोरो चिरां डिस्ट्रिक्ट आमटेका जांसिबारिनिमोन। दा बे जाथाया गोबावानो जालांबाय। माने नाजायै नाजायै जोङो दिनै साक्सेस मोनबाय। दिनै माने जोंनि BBW आफादा माने साननानै नायोबा मोनसे गिदिर साक्सेसफुलि खामानि मावनो हानाय जादों जों सानो। दा बिनि गेजेराव नोंथांमोनहा कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय नोंथांमोनहा मा सानो बिनि सायावहाय। दा दिनै फुंनि 7:30निफ्रायनो जोङो प्रेसिडेन्ट आरो जोमैनि बिमा सम्परानि बसुमतारी आरो बिनिनो बिमादै थांफादोंमोन CWCआव। जोङो दिनै सानसे नारा नाथा जुजिनानै माने जोमै बसुमतारीखौ मोनबोनाय जाबाय। मानो होननानै बुङोब्ला मोनबोनायनि जों आसा गैलामोन। डकुमेन्टेसनफोराबो माने ट्रेनाव थांफाजोब्बायमोन बिसिना। आरो लोगोसे माखासे बै जे उखाखान्थ राभा होननायजों बे गथ'आ फैफादोंमोन नालाय, बेखौ बिसोरो न'खरनिया बख'नानै लांनायावहाय माखासे रं स्टेटमेन्ट होनायावहाय बिसोरो हरला, जोङो हरनो हानाय नंला नोंसिनि आखायाव, न'आवहाय जोंनो दैथायहरनोसै होननानै CWCनि अफिसारफोरा जार्जफोरा बेखौ जोंनिसिम बुंदोंमोन। नाथाय जोङो बार बार रिकुवेस्ट खालामनानै माने दफा खनथाम जोङो माने सावरायनानै रिकुवेस्ट खालामथाबथारनानै जोङो दिनै बे बिनानावखौ मोनबोनो हाबाय। जोबोद गोजोनथाव बाथ्रा। दा आङो बे बिनानावनाव फंनैसो सोंसै माब्रैहाय फैनाय जायामोन, बा
मा जाथाय जायामोन बेखौ आङो माने जोमै बसुमतारिनावनो डाइरेक्टलि सोंनानै नोंथांमोननिसिम फोरमायहरनोसै। जारौ नोंनि नामा मा नाम आरो नों बबेनि नोंनि बिमा बिफानि नामखौ खोन्थाहर दे। खुलुमबाय, आंनि मुङा जोमै बसुमतारी। आं आमटेका जांसिबारिनि। आंनि बाबानि मुङा कमल बसुमतारी आरो मामिनि मुङा सम्पा रानी। ओमफ्राय जेनेबा नों बेंगलराव फैदोंमोन नङा होमबा? सोरजों फैफायामोन नोङो बेंगलरसिम? सोर लाबोफायामोन नोंखौ? गोसथोनायजों। मा नाम बेनिया? कान्टराबा। उखा कान्टराबा ना? हा। बिनिफ्राय नोंसोरो फैनानै रेलवे स्टेसनाव हमजादोंना? औ। बिनिफ्राय नोंसोरखौ सानैखौबो लाङा ना नोंखौल' लाङा? सानैखौबो। सानैखौबो ना? बिनिफ्राय लांखांनानै होजों CWC आव जे नोंसोरखौ दोनहैदों बाहाय नोंसोर माबाफोर उसुबिदा जादों नामा बे समाव? जायाखै। जेबो उसुबिदा जायाखैना? जेबो खस्थ' होआखैना? दे, जोबोद मोजां। जोङो माने बिनाव एसेबां माने स्टेटमेन्ट लानो सानाखै रायजोफोर। दा माने जोङो बे बिनानावखौथ' मोनबोबाय, बिनिफ्राय दा जोङो दिनै सानसे जोंनि आफादगिरि आरो गावसिनि न'खरनि जोङो बेवहाय माने जुजिथाबनानै दिनै बेखौ लाफानानै दा माने जोङो बेखौ बे जोमै बसुमतारीखौ बिमादैनि आखायाव गथायहरनाय जासिगोन आरोखि। बिमादैया नेलमांला गलाहालियाव थायो, दा बिसोरजोंनो थाथ'थोंसै। आरो बेराफारसेथिं बिसोरनि न'खरनि गोबां माने बेनिफ्राय देरसिन प्रब्लेम जानानै दं। बिथांमोना बे नैबे जोमै बसुमतारीखौनो लांनो फैनायाव बिनि बिफाया बावैसो सिगां बे दानावनो ट्रेननिफ्राय माने एसे मेन्टेलिटि प्रब्लेम जानानै खारनानै दं दा तामिलनाडुआव। दा बेखौबो जोङो सानदों तामिलनाडुआवहाय समफोर फैबाय थानाय सानडे खालि जोङो एसे तामिलनाडु भिजिट खालामहैनानै जाहाथे मोनबाय बायो खोमा जोङो नागिरहैनो नागिरदों बा पुलिसफोरजों जों कन्टेक्ट खालामहैनो नागिरदों आरोखि। नङा होमबा? खेंफोरथि हरबानो जाबाय आफादगिरियाबो फंनैसो दे सुंद'। खुलुमबाय बयनिसिमबो। दिनै दा थांनाय 16 तारिख जानुवारियाव नैबे बिनानावमोना बेंगलर एसएमबिटि स्टेसनाव हमजाफैदोंमोन। सासे गोसथोनाय गथ' उखाकान्त राभा होननायजों फैफानायाव हमजाफैदों। दा आं रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायहरनो सानो, जाहाथे इयुनाव जोंनि बर' हारिनि हाजार हाजार गोबां सुबुंफ्रानो दङ फैबाय थायो बेंगलराव, जाहाथे बेबायदि बैसो गोरलैयाव 18 बोसोर बैसो जायियाव रावबो बेबायदि मोजां मोनलायलायनानै एबा हारसिं हाला बेंगलराव दाफै बा मुम्बाइ दिल्लीयाव दाफै होननानै आं बयखौबो खावलायहरो। दा बेफोरबायदि खैफोदा जाफैयो बिदियाव। दा नैबे बिनानावखौ मास मोननै मोनथामानो जाहैनोसैमोन, नै दिनै मोनथामानो जाबायमोन। दा गोबां दुखुनांथाव, माने माखासे डकुमेन्टफ्राबो गोमाजोबनायाव ट्रेनजों थांफानायाव अरिजिनेल डकुमेन्ट गैयियाव बेखौ बख'नो हालामोन दिनै। दा जोंनि नाजानायावसो दिनै बे बिनानावखौ जों बख'ना लाबोनो हादों। दा आं बयखौबो खावलायनो सानो, ओंखायनो नोंथांमोन गाव गावनि फिसाफोरखौ बेबायदि बैसो जायियाव 18 बोसोर बैसो जायियाव जाहाथे बेंगलरसिम एबा मुम्बाइ दिल्ली चेन्नाइसिम दा फाथायहर बा दा दैथायहर, एसे गाव गावनि फिसाफोरखौ सामलायनानै ला होननानै आं बयखौबो खावलायहरनो चायो आरो, जाहाथे बेबायदि खैफोदा इयुनाव जोंनि बर' हारिनि गेजेराव दाजाबावथोंसै होननानै। बेखिनि बुंनानै आं दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों। आङो जोबथायाव माने गाहाम हामलायथि बावहरनो सानदों। जोंनिनो आसाम चिरां डिस्ट्रिक्टआव जे जोंहा काजलगावआवहाय CWC चाइल्ड वेलफेयार कमिटि दङ। दा बिथांमोनहा जों BBWA आफाद एबा न'खरजों लोगोसे बा गामिजों लोगोसे बर' हारिनि थाखाय जोबोद मोजां खामानि मावदों। बिथांमोनहा गोबां रोखोमनि हेफाजाब होदों आरो बेजों लोगोसे सासे मेडामबो दंफायोमोन बिथांमोननिफ्राय, काजलगाव CWC निफ्राय। बिथां मेडामाबो जोंखौ थोजासे मदद होदों आरो न'खरखौबो। दा बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएसन आफादनिफ्राय। मानो होननानै बुङोब्ला बिथांमोनहा जुदि नैबे माने हेन्ड अभार लेटारखौ बा रिकुवेस्ट लेटारखौ CWC फाथायहरामोनब्ला, मेल खालामहरामोनब्ला एबा जोंनिसिम हरामोनब्ला जों बे बिनानावखौ लाबोनो हानाय नङामोन। दा नोंथांमोननिसिम जोंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। आरो गासै रायजो राजाफोरखौ जोबथायाव फिन खेबसे खावलायनाय जायो, नोंथांमोनहा बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालामनानै हो, जाहाथे गासै जोंनि
बर' माहारिनि बर' बिमा बिफाफोरा जाहाथे सांग्रां जानो हायो एबा लाइमोनफोरा जाहाथे जोंना आफादगिरिया बुंलांबाय माने बैसो जायै एबा बैसो जानायानो जा माने बाहेरायाव फैनायाव बिराद रिक्स जायो बेनिखायनो बेफोरबायदि फैलायनाय एबा सोरजोंबा मोजां मोननानै फैनाय बा सोरजोंबा खारफाबोनाय बेफोरबायदिखौ दा खालाम आरो सोरबा बैसो जाखानाय सुबुंफोराबो फैनानै गोबांथार गोमाफैबाय नोंथांमोनहा मिथिखागौ बिनिखायनो मोजां डिटेल लानानै मोजां मानसिफोरजों फैफा नङाब्ला बेफोरबायदि प्रब्लेमा अरायबो जाबाय थागोन जोबनाय नङा बेनिखायनो गासैखौबो खावलायहरबाय जोङो जाहाथे इयुन समफोराव बेफोरबायदि दाजाथों नागिरनाय एबा रेस्किउ खालामनायावहाय गोबांथार माने प्रब्लेम जायो बेनिखायनो माने बेफोरबायदिखौ गावबा गावनो सांग्रां जानांगौ न'खरानो आरो बेजों लोगोसे आङो जोबथायाव गाहाम हामलायथि हरबावनो सानदों चिरां डिस्ट्रिक्ट आमटेकानि रायजो राजा बिथांमोनखौ बिथांमोनहाबो गोबांथार सापर्ट खालामदों पुलिसनाव कमप्लेन हैनाय एबा माखासे जाथायनि सायावहाय बिथांमोनहाबो जोंखौ माने थोजासे हेफाजाब होदों बेनिखायनो गासै चिरां डिस्ट्रिक्टनि रायजो राजा नोंथांमोननिसिमबो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आरो लोगोसे बे दिनैनि सुंद' मेलखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों थेंक इउ